नानि बयलार बेनिफ्राय आलु मोननैसो दं नै आलु दरनैसो होनोसै मोनाबिलिनि लाहार फाहार नै संनो एसे रेडि जागासिनो दङ सम सम माने ओंखाम ओंख्रिफोरखौबो संबाय थानांगौ जायोलै बिसोरथ हिनजावफोरनि संनायखौ जाबाय थानो नोंथांमोन बारा जाबाय थाजाया बिसोरनोबो गेजेर गेजेर गाव गावनो संनांगौ संनो एसे रेडि जाबायानो नै लाहार फाहार थावनोसै थाव जानाय थाव गोदानसो नामा थावा बानलुखौ माबानांगौमोनलै बानलु गुन्दै दं दा बयलारसो बयलार बारा बायाखैलै फवासेल' बारा माने एथबां बायनो माने फैसा गैया नालाय फवासेल' लाबोदों सानैल' दं बयलार सङो नोंथांमोन बयलारजों आलु मोनाबिलिनि जानायनि एसे लाहार फाहार बेसेथो हिनजावफोर संनांगौ जाबाय थानो एसे गाव गावबो संनांगोन ना ओंखायनो नै दायो माने एसे आलादा मडेल संनो नागिरदों र' नै सारायखौ बरियानो थावखौ होबाय एसे लाहार फाहार खालामगासिनो दं र' संनायनि ओंखाम अरखौ फिसा खालामनांसिगोन नामालै गोदौदोंमोन गोदान बोसोर फैगासिनो दं नोंथांमोन 2024 मायथाइयाथ' जोबथारसिगोन बारा गोबाव गैथारला सोर सोर अबे जायगायाव पिकनिक जाहैगोन अबे जायगायाव पार्टी जाहैगोन एसे खबर खालामलायदो हायोब्ला आंबो थांफानोसै पक'टियानो नोंथांमोनजों जाहैफानोसै आंबो फ्रियावनो माने नोंथांमोनजों एसे पक'टिया जाहैफानोसैलाय आंबो पिकनिकखौ पार्टीखौ गोदान बोसोराव सोर सोर बहा जाहैगोन एसे कमेन्ट खालामदो आरो मा ओमफ्राय नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला एसे साबसक्राइब खालामनानै सापर्ट खालामदो 3K जाहांहां जानानै दङ जाथारसिगोन गाबोन समफोरहालागै आङो माने ओंख्रि संगासिनो दङ दायो बयलार नोंथांमोन गावनिनो लोगो बन्धु भाई बाहागि बायदिसिना जि सानो नोंथांमोना साननानै माने चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै 3K जाहां जानानै दं माने एसे नांबावगौ 3K कमप्लिट खालामना होदो नोंथांमोन बेफोरबायदिनो माने लाइभआवहाय बिदिनो सम सम फैबाय थागोन लोगो मोनलायगोन नोंथांमोन
थ' लोगोफोर आंथ' एसे गोथाव गोथाव संनानै जासिगोन नालाय दायो बयलारजों आलु बयलार बेदरखौथ' आरो मिथिखायो नोंथांमोना माबायदि गोथाव जायोना बयलार बेदरनि गोथावखौथ' बयबो मिथिखायो सोर सोर जायो सोरबा सोरबाथ' जाया आंथ' जायो बयलार जायो अमा जायो दाउ जायो दायो माने बयलारखौनो एसे संगासिनो दं ओंखामाबो गोदौबायानो मबाइलफ्रा दामि नङा नालाय क्वालिटिफोरखौनो मोजां नुवा मबाइला एसे दाम गोसा मोनबासोमोन क्लियार नुजोबोमोन बेकग्राउन्डफोरखौ माबाफोरखौबो मबाइला माने एथबां मजा जासिगोनलै नोंथांमोन आल्ट्रा मडेल हौवाफोरनि सेंग्राफोरनि संनायखौथ' मिथिखायो माबायदि जाबा जा जायाबा था मोननांगौल' मोननांगौल'लै मोनजानांगौल' मोनहां जाबायानो गोदान बोसोराव लोंला जाला नोंथांमोन बारा बाइकफोरखौ साखोलाबायनांला सालायलाबायनाङा एसे जायगा खाथिफ्रावनो जा गोजान जायगाफ्राव थांनाङा हेलमेटफोरखौ गान गोदान बोसोरावथ' फैगासिनो दं नालाय मानसिफ्राथ' लोंला जाला बुहुत माने सिस्टेमै सालायो गारिफोरखौ बेनिखायनो माने एसे साबधानै नोंथांमोनाबो माने आगान सुरबानो जाबाय गोदान बोसोर होननानै गोसोफोरखौ हगारसारलाबायनानै माने गारि मथरफोरखौ जाला माला सालायनाङा गोदान बोसोराथ' फैगासिनो दंखायो बारा गोबाव गैथारला जाला माला माने लोंला जाला बाइकफोरखौ एकदम माने साबुंलाबायनो नाङा माने साखोदावलाबायनो नाङा बेनिखायनो माने नोंथांमोना मोजाङै माने गोदान बोसोरखौ बारहोहरबानो जाबाय
नै आलुखौ दासो होनोसै आलुखौ तो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि लाइभखौ बारा गोलाव खालामला आं माने संगासिनो दं आरो बयलारजों आलु बेखौनो माने एसे नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरो बे लाइभआवहाय एसे लाबोनाय जाबाय बिदिब्ला माने बारा गोलाव खालामला थ' नोंथांमोन दे बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन गोदानब्ला नोंथांमोना साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि